लोगोफोरजों दिनै बगामाथियाव पिकनिक जानो थांहांदो जमा लोगोफोर लोगो नांनानै दा जों बगामाथि थांगासिनो। बगामाथिनि गेट लिरनाय मोनफैबाय दा जों हाबलांबाय सिङाव दा जों थांगासिनो। दा जोङो मोनफैबाय बगामाथि दखान हारि गोबां दं, गोबां मानसि जादोंमोन मेला बायदि गोबां मानसि दं। दा जोंहा अमा आरो हांसो संगासिनो। दा नैबे एरबाय थानाया हांसो बेदर आरो राइट साइड खैजा अमा बेदर, नैबे अमा। बेदरा मोननैल' हांसो आरो अमा, बेनिफ्राय दालि आरो ओंखाम जागोन। नैबे दुखान सब दखानानो गोजा, बहाय जि नांगौ मोनो, गुफुर नांगौ, गोजा नांगौ, गोमो, खायमा, गोथां सब मोनजोबो आरो अमा हांनाय जि नांगौ मोनो आरो जेबो जिंगासिनो गोनां गैया।
नैबे बाथौ मन्दिर, बाथौ मन्दिरनि नैबे मोनथामा गेट, बेजों हाबनानै उनाव बाथौनि मन्दिर दं आरो बेनि उनाव गौतम बुद्धनि मोनसे मुर्ति दं। जों गोजौआव गाखोलांगासिनो। गोजौआव गौतम बुद्धनि मोनसे गेदेरथार मुर्ति दं गसंनाय, बेखौ नायनो फैदों। गाहायनिफ्राय जोबोर मोजां गेदेरथार नुहुरो, मुर्तिया गेदेरानो, गाहायनिफ्राय साफा नुयो दै जिंनिफ्राय नाहरोब्ला। नैबे जिप लाइन, दा जिप लाइन बेजों दैमा पार जाना बै मोनसे जायगायाव थांनो हायो। जिप लाइन थांनाय फैनाय 300ल' लायो, बारा लाया। बेवहाय नाव गाखोनो हानाय, नाव आरो गरायावबो गाखोनो हायो। नाव आरो गरायनि प्लेस होयो, गरायाव गाखोनानै फागसे गिदिंहोनानै लाबोयो। नावआवबो गाखोनानै दैमाखौ बारहोयो मोनसेजों।